लोगोफोर आंनि यूट्यूब लोगोफोर दायो आङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोखि ना बे जाहैबाय रिजयनाव आरोखि ना बियो मा रोखोम अबस्था जानानै दङ बेयाव आं थांनो नागिरदों नायहैनो नागिरदों बेरायहैनोसै आरोखि ना दान्दिसे दिनै सुनिबार एकदमबारे मानसि गोबां जायो आरोखि ना सुनिबार रबिबार आरोखि दायो थांसिगोन थाबायनानै ससेल'खा नालाय थाबायलांसिगोन नायलांबाय थादो स' बिदिब्ला जब भी तुले अंगड़ाई आके मेरे ओढ़े तो दिल झूम फाइनली दायो सफैबाय आङो रेजयनाव नै फाइनली दायो सफैबाय जोङो थाबायनानै दायो आङो सिङाव हाबसिगोन ना सिङाव मा रोखोम अबस्था दङ नायसिगोनलाय दायो एसे बेलासिबायबो नै बेनो गेट ना मेन गेट ना बियो आरो दायो आङो हाबसिगोन नायलांबाय थादो स' बिदिब्ला सल' लेट्स गो बिदिनोसै आरोखि ना रेजयना स' दिनै थामाम जादों एसे गैया आरोखि ना नायबाय थादों उसुखुथु गोनो गोथो दाख्लायसै अनजालि दसेराव जाबोआ उसुखुथु गोनो गोथो दाख्लायसै अनजालि उसाव बादाव गोदाव सोराव जाबाय